खुलुमबाय आंनि स्वitwni Lama इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनोबो अननाय सिबिनाय गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों आरो बे समावहाय जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय सासे महान इसोरजों फोथायजाग्रा इसोरनि सासे दास आब्राहामनि बिसयै आङो बुंनो हास्थायदों। आब्राहामा सासे बयनिख्रुइबो देरसिन फोथायनायाव बोलोगोरा गोहोगोरा सासे दासमोन बियो आरो बियो 7टा आखुथाइनि गेजेरजों बे इसोरजों अनसिनजानायखौ बियो मोनदों। फिरि फिरि बियो बोर होजादों बे आब्राहामा आरो आब्राहामाव 7टा गुन गोनां आखुथाइफोर दंमोन जे आखुथाइफोरा इसोरनि सिगाङाव हामजाजानाय मानसिनि सिगाङाव हामजाजानाय आरो बोरनि लामा बियो जानो हादोंमोन बोरनि लामा जानो हादोंमोन आरो बेखौ जोङो जाकबनि 2 21 आरो 22 पदखौ जोङो फरायोब्ला मोननो हायो। जों नायग्रोनि जोंनि बिफा आब्राहामा गावनि फिसाज्ला इसहाकखौ बिन्दोआव बावब्ला बियो मावनायफोरजों धोरोमिया सानजायाखै खोमा नोङो नुयो फोथायनाया बिनि मावनायफोरजों मावफादोंमोन आरो फोथायनाया मावनायफोरजों गुरगुनाय जाबाय होननानै जोंनि गोथार बाइबेलाव बेखौनो साखि होदों। फोथायनाया बेबादि बे आब्राहामा इसोरनि आरज खालामनायाव प्रभु नों आंनाव जिखौ बियो आं बेखौनो होगोन आंनाव जे दङ आं बेखौनो नोंनो होगोन बेबादि माने फोथायनायजों बेबादि गोसो मोदोम जिउ होजोबनानै बियो प्रभुनियाव आरज खालामखामोन बियो इसोरनियाव आनजाद लाजाबाय गावनि सासेल' फिसा हौवा इसहाकखौनो बियो बिन्दोआव बियो बुलि बावबाय नाथाय बेनि बुलि बावनायाव प्रभुआ उनथिंजाय थानानै बुंबाय रथ' आब्राहाम बे बुलिया आं नोंनि फिसाज्लाखौ बियाखै बे बुलि बावगोना उनावथिंजायहाय मासे मेन्दा दङ बे मेन्दाखौ गथायनानै होदों अब्ला बिनि फिसाज्ला इसहाकनि बुलि बावजानाया गदों बेबादि प्रेक्टिकेल फोथायनायखौ बियो मावनानै दिन्थिदों बेबादि फोथायनायाव बोलोगोरा बेबादि फोथायनायाव अनजाग्रा बेबादि आसरित बियो सासे इसोरनि दासमोन बियो आरो बेनावहाय गासै 7टा गुन दङ आखुथाइफ्रा गुन गोनां आखुथाइफ्रा बे जाहैबाय मानिसुला आखुथाइ आब्राहामनियाव दङमोन। आब्राहामा गावनि सासेल' फिसा हौवाखौनो बियो बुलि बावनो नागिरदोंमोन इसोरनियावहाय बे मोनसे मानिनाय इसोरखौ गिनाय आरो मानिनाय बेनियावहाय मानिसुला आखुथाइया दङमोन मानिजाग्रा आखुथाइ दङमोन अबिडेन्ट बेनिफ्राय बियो गावनिखौल' सानै सासे सुबुंमोन बियो आब्राहामा गावनिखौल' साना बे गुबुननिखौबो बियो सानो जेरै लटजों बेजों जेबोला भाग रानलायलायो अब्ला बियो बुंदों लटआ नों बबेखौ लानो नों बबेथिंजाय थांनो बेबादि सोंलायलायनायाव बे बुंदों नों आगसिथिंजाय थांहरबा आं आगदाथिङै थांगोन नों आगदाथिङै थाङोबा आं आगसिथिङै थांगोन गासैयावबो आङो खुला बेबादि आङो आंनिखौल' आं नाया नाथाय मानसिनि गोसोआ बेबादि जेखौ मोजांसिन बेखौ बयबो आवग्रियो गाज्रिखौ रावबो लुबैया बेबादि माने खुला गोसो बेबादि माने गावनिखौल' साना बियो गुबुननिखौबो बियो सानग्रा आखुनि मानसिमोन बियो बेनिखायनो गावनिखौल' साननो रोङै सासे सुबुंमोन बियो
जागायजेननायनि 13 अध्याय 9 फराव जों नायोब्ला बेखौ मोननो हागोन। आरो आब्राहामनि फोथायनाया गोग्गोममोन। आब्राहामनाव गोग्गोम फोथायनाय आखुथाय दङमोन। जेरै गावनि फिसाज्लाखौनो बे अना खाना बोलि होनो नागिरनाय, बेबादि महान बेजों समान फोथायनायाव रावबो गैयामोन। नाथाय आब्राहामा बियो बाइबेलावहाय जायगा मोनदों। बेबादि महान पृथिबियावहाय इसोरखौ फोथायग्रा, इसोरखौ गिग्रा मानिग्रा गैया। बेनिखायनो जों बयबो गोग्गोम फोथायनायखौ आखिनांगौ। दा बेजोंनो बियो इसोरनि अनजानायखौ बे मोनदों। इब्रायनि 11 अध्यायनि 17 जों नायोब्ला बेखौ मोननो हागोन। आरो गाज्रि मावनो रोङामोन बियो। 4 नम्बराव गाज्रि मावनो रोङै सासे मानसिमोन बियो। जागायजेननाय 14 पेजनिफ्राय लानानै 26 पेजसिमाव जों फरायोब्ला मोननो हायो। बेबादि सासे मोजां मानसिमोन बियो। जेब्लानाखि धन सम्पति भाग रानलायलायो, बेयावबो बियो बुंदों, आङो नोंनिफ्राय जेबो लुबैया। नोङो जुदि नोंनिफ्राय माबा मोनसे लायोब्ला, आब्राहामा आंनिफ्राय लानानै बेबादि मानसि जाबाय। बेनिखायनो आङो नोंनिफ्राय खुन्दुं दोंसेबो, जुथा खानो दुरुं दोंसेबो आं नोंनिफ्राय लानाय नङा। नङाब्लानो आंखौ उनाव बुंगोन नोङो आब्राहामा आंनिफ्राय धन सम्पति रां रुफा सना रुफा लानानै मानसि जाबाय होननानै। बेनिखायनो आं नोंनिफ्राय मोनसेबो जिनिस लाया होननानै बेबादि खुला खुलि गोसोनि गाज्रि मावनो रोङै, गाज्रि साननो रोङै सासे सुबुंमोन बियो। जों बेखौहाय 14 पेज आरो 26 पेजाव नायोब्ला मोननो हागोन। आरो बे सासे गोहो गोनां सासे सुबुंमोन बियो। गावनि जाथि बाहागिफ्रा गुबुनारिफोरजों जेब्ला हमनानै 318 जन हमना दोनजादों, अब्ला बे खोनानाय लोगो लोगोनो बियो गावनि मानसिखौ लानानै होसोलांदों। साहसजों शत्रुफोरनिफ्राय सिख'ना लायनो थाखाय बे गावनि मानसिफोरखौ बासायनो बियो होसोलांदों खोनानाय लोगो लोगो। बेबादि सासे गोहोगोरा, फासयनो रोङै, साहस गोनां मानसिमोन बियो। बेबादि जोङो बेखौहाय जागायजेननायनि 14 फरायोब्ला मोनगोन। बे आर'जआव बिराद गोहोगोरामोन बियो। आर'जआव बेबादि गोहोगोरामोन बियो। जेब्ला सदम आरो गमराया अरनि अखा हानो नागिरदों, बे समावहाय इसोरा बेजों रायज्लायदोंमोन। गोसो सोलायाब्ला, गोसो फाफिनाब्ला, गाज्रिनिफ्राय मानसिया फिनफिनाब्ला, गाज्रि मावनायखौ गाराब्ला, बे जायगायाव बेबादि आङो अरनि अखा हाहोनोसै होननानै आब्राहामजों बियो रायज्लायदोंमोन इसोरा। आरो बे समावहाय आब्राहामा बेखौ बुंदों फेस टु फेस रायज्लायनायनि गेजेरजों, प्रभु, बे जायगायावहाय धोरोमियाफोर दङ। नों माबोरैहाय सासे सानै गाज्रि मानसिनि थाखाय बे सदम आरो गमराखौ नस्थ' खालामनो नागिरखो? अब्ला बुंदों इसोरा, बे जायगा जुदि 40 बा 50 जन मानसि मोनोब्ला आं बे जायगायाव नस्थ' खालामा। बियो 20, 30, 10 सानै सानबोबाय। साबाब्लाबो आङो सिथारा। नाथाय बे साबासिमावनो बे सदम आरो गमरा हादोराव मोनाखै। सासेबो इसोरखौ गिग्रा, इसोरखौ मानिग्रा सासेखौबो बे मोनाखै। गैयाथाय गैया, बे जायगायाव सासेबो गैया। इसोरखौ गिग्रा गियानि मानसि, बेबादि मोजां मानसि गैयामोन। बेनिखायनो बे जायगायावहाय अरनि अखाया हादोंमोन सदम आरो गमरायावहाय। बेबादि इसोरजों रायज्लायनानै फेस टु फेस बियो परिखा लाग्रा, बेबादि लोगो लोगो फिननाय मोनग्रा सासे गोहोगोरा आर'जआव गोहोगोरामोन बियो। आब्राहामा बेबादि सासे मानसिमोन। बियो। आरो आब्राहामा खुला गोसोनि मानसिमोन। 7 नम्बराव
बियो खुला गोसोनि मानसिमोन बियो सुद्धनि 20 पदावहाय जागायजेननाय सुद्धनि 20 पदाव नायोब्ला जों मोननो हायो बियो बेबादि खुला गोसोमोन बियो गावनि मावनानै मोनजेननाय आबादखौ 10 भागनि फानसेखौ पार्मानेन्टलि मोनजेननाय आबादखौ बियो फानसे बियो इसोरनो होग्रोग्रामोन बियो फार्स्ट टाइम इसोरनो होजेननाय इसोरनो बावजेननाय 10 भागनि 1 भागखौ होजेननाय सुबुङा आब्राहामानो बेनिखायनो बेनि गोसोआ बेबादि खुलामोन बियो बिनि गोसोआ खुलामोन बेनिखायनो जों बयबो सोरबा ख्रिस्ट'खौ मोनबायब्ला आरो सोरबा जुदि ख्रिस्ट'खौ मोनाखैब्ला साफ्रोमबो बेनि केरेक्टार बादि जिउ खाङोब्ला निस्सय नोंथाङाबो आरो आंबो बोरनि इसोरनि ब्लेसिंखौ इसोरनि बोरखौ जों मोननो हागोन आरो बेजोंनो आब्राहामा बे 7टा केरेक्टारजों मानिसुला गावनिखौल' सानै गोग्गोम फोथायनाय गाज्रि मावनो रोङै साहस गोनां आर'जाव गोहोगोरा खुला गोसोनि दान होग्रा गोसोनि मानसिमोन बेबादि केरेक्टारजों आब्राहामा इसोरजों बेबादि बोर होजादों आब्राहाम नोंनि जोलैया पृथिबियाव बालाफोर बादि एरलांथों आरो नोंनि जोलैया पृथिबियाव फिरि बाय फिरि बोर मोनलांथों बेबादि आब्राहामा इसोरनिफ्राय बोर मोनदों दिनैबो सोरबा फोरबोखौ फोथायोब्ला इसोरखौ फोथायग्रा जाबायब्ला बिनि बोसोनखौ जुदि मानियोब्ला बेबादि केरेक्टारजों जिउ खाङोब्ला निस्सय नोंथाङा आरो आङो बयबो इसोरनि ब्लेसिंखौ इसोरनि बोरखौ जों मोनगोन आरो जोङो इसोरनि बोरखौ मोनोब्ला पृथिबियाव थानाय गासै मानसिफोरनि गेजेरावबो जोङो हामजाजानायखौ समायनायखौ जों मोननो हागोन जोङो माथाइनि 21 आरो 22 फोरावहाय जोङो फरायोब्ला बेवहाय मोनगोन जोङो बेवहाय बेबादि जिसु ख्रिस्ट'आबो बेबादि बाथ्रा बुंदों नोंसोरो आंनियाव फोथायनानै बियोब्ला बिनाय मानिखौ नोंसोरो मोनगोन बेबादि माथाइनि 21 अध्याय जों नायनि 21 अध्याय 21 आरो 22 फोरखौल' जों नायनोसै बेवहाय बेबादि 21 निफ्राय फरायोबा जों स्पष्ट जागोन 21 अध्याय माथाइनि 21 अध्याय 21 निफ्राय 22 पदसिमाव मोननै पदखौ जों फरायनानै खोनासंनि जिसुआ बुंफिनदों नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो नोंसोरो गोनो गोथो खालायाब्ला बिसास खालामब्ला नोंसोरो दुमब्रु बिफांखौल' नङा बे हाजोखौबो होननो हागौमोन सिखांनानै सागोराव गोग्लैहै आरो बे जागोन नोंथारगौ नोंसोरो फोथायनानै आर'ज खालामब्ला नोंसोरो बिनाय मानिखौ मोनगोन जोङो इसोरखौ फोथायग्राब्ला इसोरखौ गिग्राब्ला इसोरखौ फोथायग्राब्ला गोनो गोथो खालायग्रा नङाब्ला बेबादि जों बिसास खालामग्राब्ला नोङो बुङो बै हाजोखौ सिखांनानै बेयो दावथ्रोगोन नों जेखौ बिगोन बेखौनो नों मोनगोन जों फोथायग्राब्ला नोंथाङा जुदि इसोरखौ गिग्राब्ला नोंथाङा जेखौ बियो बेखौनो मोनगोन बेबादि जोंनि इसोरा बेनिखायनो जोंनि इसोरा गोथां इसोर जोंनि इसोरा जेखौ बियो बेखौ होग्रा इसोर बे इसोरखौ जुदि नोंथाङा जुदि मोनबायब्ला बे केरेक्टारजों बे आखुथाइजों जिउ खांदो अब्लानो नोंथांनाव फिरि बाय फिरि जेनेरेसन टु जेनेरेसन बोरनि लामा बोरखौ जोङो इसोरनि ब्लेसिंखौ मोनगोन इसोरा बे बोसोरनि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै गोजोन्थों